खुलुमबाय बड'लाइभ 24 नि स्टुडिअ आं जनालि बसुमतारी फिन बिटिसिआव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय चिरांनि बिजनियाव जीवानन्द बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ बुथारो बे साथाम सुबुंखौ दा खानाय जाबाय बिजनि पुलिसा मैया हराव बे साथाम सुबुंखौ दायनिगिरिफोरखौ खाबाय बेसोर साथाम सुबुङा बुथारनाय जाथायखौ जाब्रथाय महर होनो नाजादोंमोन जीवानन्द बसुमतारी आरो जीवानन्द बसुमतारीनि स्कुटिखौ लामा गेजेराव गारना गालांदोंमोन जाब्रथाय महर होनो साथामखौबो दा खानाय जाबाय आरो फिन बिटिसिआव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय चिरांनि बिजनियाव बुथारनाय जाथाय साथाम सुबुंखौ बुथारनायनि दायाव खानाय जाबाय दायनिगिरि अमृत सरकार आशीष मोदक आरो सन्जय साहाखौ खाबाय दासान्दि बिजनी पुलिस थानायाव लाखिनाय जादों साथाम दायनिगिरिखौ बुधबारनि हराव बिजनीनि हाहसरा गामिनि थागिबि बिजनी जिल्ला गेलेमु गौथुमनि लेङाइ नेहाथारि आरो बिजनी जिल्ला UPPLनि उफ्रा आफादनि आफादगिरि जीवानन्द बसुमतारी एबा राजु बसुमतारीखौ बुथारनायनि दायाव साथाम सुबुंखौ खादों साथाम सुबुङानो जादों अमृत सरकार आशीष मोदक आरो सन्जय साहा बुथारनायखौ जाब्रथायाव महर होनो स्कुटि आरो जीवानन्दखौ लामा गेजेराव गारना गालांदोंमोन बे साथाम सुबुङा जीवानन्द बसुमतारीया 46 बोसोर बैसो 30 जुलाइनि फुङाव जायगानि सुबुङा साथिया नगुरिनि लामायाव गोग्लैना थानाय थासारियाव नुसनो जीवानन्द बसुमतारी एबा राजुखौ फारसेथिं मिथिनो मोननाय बायदिब्ला बुधबार खालि हरनि समाव बिजनी सोहोरनि सिफुं हटेलाव साथाम सुबुंजों नांज्लायलायनायाव लोब्बा जादोंमोन जीवानन्द बसुमतारीया थैनाय सेंग्रानि खर'नि उननि बाहागोआव जोखोमनि रोखा सिन आरो सालायलांनाय स्कुटिनि जेबो खहा जायैखाय बेखौ जाब्रथाय नङा बुथारनाय जाथाय होनना सन्देह खालामदोंमोन सुबुंफोरा बेनि उनावनो पुलिसा दायनिगिरि साथामखौ खाबाय दायनिगिरि साथाम अमृत सरकार आशीष मोदक आरो सन्जय साहाखौ खानाय जादों बेसे गोहो नांगौ सासे मानसिखौ बुथारनायनि उनाव जाब्रथाय महर होनो बे साथाम सुबुङानो जादों दायनिगिरि चिरां बिजनियाव थानाय सिफुं हटेलाव नांज्लायलायदोंमोन बे खौराङा सफैदों बेनि उनावनो गोफार हाथियारजों जीवानन्द बसुमतारीनि खर'आव दाननाय जायो बेनि उनाव जीवानन्द बसुमतारी आरो जीवानन्दनि स्कुटिखौ लानानै लामा गेजेराव गारहैयो बेखौ जाब्रथाय महर होनो नाजादोंमोन लामा जाब्रथायनि महर होनो नाजादोंमोन बे साथाम सुबुंखौबो दा खानानै लाङो बिजनी पुलिस आं फिन खेनसे मख'बावगोन बुधबारनि हराव बिजनीनि हाहसरा गामिनि थागिबि बिजनी जिल्ला गेलेमु गौथुमनि लेङाइ नेहाथारि आरो बिजनी जिल्ला UPPLनि उफ्रा आफादनि आफादगिरि जीवानन्द बसुमतारी एबा राजु बसुमतारीखौ बुथारनायनि दायाव साथाम सुबुंखौ खाबाय बुथारनायखौ जाब्रथायाव महर होनो स्कुटि आरो जीवानन्दखौ लामा गेजेराव गारना गालांदोंमोन 30 जुलाइनि फुङाव जायगानि सुबुङा साथियानगुरिनि लामायाव गोग्लैना थानाय थासारियाव जीवानन्द बसुमतारीखौ नुसनो आरो बुधबार खालि हरनि समाव बिजनी सोहोरनि सिफुं हटेलाव साथाम सुबुंजों नांज्लायनायाव लोब्बा जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों थैनाय सेंग्रानि खर'नि उननि बाहागोआव जोखोमनि रोखा सिन आरो सालायलांनाय स्कुटिनि जेबो खहा जायैखाय बेयो जाब्रथाय नङा बुथारनाय होनना सन्देह खालामदोंमोन सुबुंफोरा आरो बे सन्देह नङा बे नंमारगौ जाथाया बुथारनायसोमोन ঘটনাটো তাৰমানে আমাৰ বিজনী ডিষ্ট্ৰিক্ট স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যন বৰ্তমান ছোৱালীবিলাকৰ এটা টিম বনাব লাগে ইণ্টাৰেষ্ট খেলিবৰ কাৰণে তাতে কোচিং চলি আছে তাত কোচিঙত ৰাতি ভাত চাত খুৱাই কিনি ৰাতি 10টাত আমাৰ বিদেশৰ পৰা আমাৰ এজন সদস্য জইণ্ট ছেক্ৰেটাৰী ৰাজু বসুমতাৰী এক্স প্লেয়াৰ খুব ভাল এজন কৰ্মী তেখেতে আমাৰ বিদেশৰ পৰা ওলাই আহিল তাৰপিছত এতিয়া আমি খবৰ লোৱাৰ পিছত গম পালোঁ আমাকো খবৰ জনাতে ৰাতিপুৱা 5টা মানত আমি খবৰ পালোঁ
তেখেতৰ ডেড বডি পৰি আছে চাইটিলগুৰি আৰু তেখেতৰ ঘৰত যাওঁ সময়ত চাইটিলগুৰি চবৰ ওচৰত এটা টাৰ্ণিং আছে তাতে তেওঁৰ ডেড বডিটো পৰি আছে ইয়াৰ কথাত আমি গৈ চালোঁ চাৰি চালোঁ তো তেখেতৰ যি মৃত্যু হোৱাৰ যি নেচাৰ মুখত দুইফালেদি পুৰা গাঁৱলী থকা নিচিনা সন্মুখত মুখত তেনেকৈ পোৱা নেচাৰবিলাক চালে মানে কিবা অস্ত্ৰৰে ঘপিওৱা কিবা চিন আছে নেকি? আছে বহুত ডাঙৰ ডাঙৰ চিন আছে তেনেকুৱা পিছফালেদি দুবাৰ কাটি দিয়া নিচিনা মুখত পোৱা আছে তো সেই হিচাপে আমি ভাবিছোঁ বা আমি ভাবি লৈছোঁ এইটো মানে এক্সিডেণ্ট কেছ নহয় এইটো মাৰ্ডাৰ কেছ তো পিছত আমি পুলিচ ইনফৰ্ম কৰিলোঁ চালিজাৰিত এতিয়া ইনভেষ্টিগেশ্যন চলি আছে এতিয়া খবৰলৈ গম পালোঁ সি BTCৰ পৰা ওলাই আহোঁতে হয়তো বা ঘৰত যাব ভাত খাবৰ কাৰণে অলপ মাংস হয়তো লৈ যাব বুলি ভাবিছিলে এটা সৰু দোকানত সপোন নামৰ এটা সৰু দোকানত সি সোমাইছিল তাতে তিনিজনমান হয়তো কিছুমান তিনিজনমান চেংটাবিলাকে কি আছিলে তাত অলপ মদ চাত খাই আছিল বুলি শুনা পাইছোঁ তেখেতসকলৰ মাজত এটা জগৰা বুলি হৈছে হাই কাজিয়া হৈছে তাৰপিছত এখেতসকলে হাই কাজিয়া কৰি মাৰি ধৰি বুলি ক'লে তিনিজন আছিল বোলে এখেতসকলে বাইকেদি ওলাই গ'ল এতিয়া এওঁ থাকি গ'ল এওঁ স্কুটি লৈ আহিছিলে এওঁ অকলে গ'লে এতিয়া চোৱা সময়তে এই ঘটনাটো ঘটি থাকে গতিকে সন্দেহজনক ঘটনা হৈ গ'ল মানে আপোনালোকৰ আশংকা এইটো এক্সিডেণ্ট নহয় মাৰ্ডাৰ কেছ? এক্সিডেণ্ট নহয় মাৰ্ডাৰ কেছ তাৰ কাৰণে আমি এইটো এফআইআৰ দিম অলৰেডি পুলিচ কেছ অলৰেডি হৈছে আৰু প্ৰশাসনক মানে ভালকৈ এটা ইনভেষ্টিগেশ্যন কৰি পেলাই উচিত মানে শাস্তি সাব্যস্ত কৰিবৰ কাৰণে উচিত মানে শাস্তি সাব্যস্ত কৰিবৰ কাৰণে প্ৰদান কৰিবৰ কাৰণে আমি এইটো আবেদন জনাইছোঁ আমি অনুৰোধ জনাইছোঁ আৰু আমি দাবী কৰিছোঁ ঘটনাটো তাৰমানে আমাৰ